दिनै सावथाल थुनलाइ आफाद सावथाल फरायसा आफाद आरो आदिबासी जे वेलफेयार डेभेलपमेन्ट काउन्सिल आरो बायदिसिना आफाद जयै लोगो नांनानै आसाम सरकारा सावथाल रावखौ बिजों हिसाबै बाहायनायनि जे मोनसे गनायथि होदों आरो सावथाल रावखौ लिरनायनि थाखाय हेलसिंकि जि स्क्रिप्ट एबा हांखो दिनैहाय गनायथि होदों बेखौ लानानै साबायखर बावनाय हाबाफारि बिथांमोना खुंदों। आं सानो जे आसाम सरकारा दिनै सावथाल रावखौ जि मोनसे गनायथि होदों बे जोबोद मोजां। मानो होनोबा सावथाल रावा भारतनि जेसेबां गोजामसिन राव दं बे गोजामसिन रावफोरनि गेजेराव बेबो मोनसे आरो बे सावथाल भाषाया जोबोद माने धोनि माने गासिबो बाथ्राखौनो फोरमायनो हानाय सावथाल रावाव ग्रामारबो दङ सोदोबबो दङ आरो बे भाषाखौ दिनै आसाम सरकारा बिजों महरै गनायथि होबाय आरो बे हिसाबै आं सानो सावथाल रावा जोबोर जौगासारगोन आरो बे सावथाल थुनलाइखौ लिरनो थाखाय हेलसिंकि जि हांखो दं उरिष्यायाव जेखौ बाहायो बेखौ दिनै सानथालि रावनि जायफ्रा गोरों गोरा दं बिसोरनि माने सुबुरुन बायदियै आसाम सरकारा बेखौ गनायथि होदों। आं सानो जे सावथाल रावा थाबैनो बिजों महरै गनायथि मोननायनि उनाव राव हिसाबै बिथांमोना जोबोर जौगा थाखोआव दावखोलांनो हागोन आरो मुलुगनि सुबुंफ्रा सावथाल रावनि सोमोन्दै गुवारै मोनथिनो मोनगोन।